फाइनाली न' सफैबाय ओमफ्राय जोंना ओरैबायदि दमासिनि लाहार फाहार आलासिबो दंफैजोबो आरो न'आवहाय डेन्जार बक्स दामगासिनो दं बाबाया हनै बक्सबो बायनानै लाबोबाय नो मेन्दा बक्सबो गावगासिनो दं जोंना एसे संगासिनो दंबावो दमासिनि नोजोरा बेसेरा नोजोरा संगासिनो दङ दे मा संदों नोङो हांसो अमा नों संबाय ना लागाव हांसो येस बोरमाबो दं खिन्थु हांसोल' नङा मा रेडि वाव बोरमा बिबु बोरमा बेदर अके बेल'थार बेदरा बेल' ओंखारदों बोरमा मासे बेल' खै केजि ओंखारखो नै आलासिफ्रा बेदर संनानै बोरै मोनदों हांसो मोनबाय मोनाखै हांसोआ मोननोसै नै बेयाव बोरमा संसिगोन गुड मर्निं आयु बिनानावफोरा दंफैयो आयु फिथा करिश्मा दिनैसो फिथा जोंना 1 तारिखआव नारेंखल दिनै जाखायोना बर'फोरा थम' दिनैसो फिथा देदों दि बेखौ बायले गरम दे गोथाव सावथार साहा लोंसै बोरमा ना बे मैया जायैया दिनै जानोसै गोथाव नै बेखौ रानगोनसो आङो रबि दामोननिफ्राय लाबोफालायदों जानो थाखाय बे माबा मुसुं ना मा होनो आइदे जानांगौ नै बायले बेखौ जानांगौ आइदे मुसुं ना मा होनो बयल जानोसै गंगाथ'फोर ना मानि मिथिया आं गंगाथ'फासो जायोनो बेखौनो बायनानै लाबोलायदों आं बा मालाय फानो बेखौनो बेखौ साफा सुनानै सस्ट्रुबसु सायनानै हास'नानै ओमफ्राय लाइ जेरै सङो बिदि आरो थाव होला आरो थाव एसे होगोन आरो जेनेबा फैदो मा संनो नागिरखो नोंसोरो लाब्रा दे संदो दे बिनानावफोर नोंसोर संनायखौ जानोसै मटर मुदुफुलबो दंना होआखै आलु बान्दा कबि गाजर मटर नैबे काबिलि लाब्रा संसै ओमफ्राय नैबे अमा बेदर गोरानबो एसे दङ ओमफ्राय बैथिंजाय हांसो बोरमा बेदरखौ हराव जानो हायाखिसैना बेखौ एवगासिनो दं लोगोफोर सोरना दमासिया बोरै थांखो कमेन्ट खालामहरदो जोंनाथ' बिराद मोजाङै थांबाय न'आवनो इन्जय खालामबाय नै बैग्रियाबो जि गोथावखाना मोनजोब्बाय जानोसै दाहाय सयथिबो बिदि मोनफ्राम जि गोथाव चलो भुक लाग रहा है नालेंखर एवबाय बिथिंजाय लाब्रा बिथिंजाय आंना मुसुङा नै बहायनानै बयल' खालामसै ओइ येस करिश्मा फिथा नादों दिनै 1 तारिखनि चलो बानाव ओमफ्राय नै नोंथांमोनाथ' लोगो मोनाखै मादैनि फिसाजो बिनानाव बेबो सुस्मिता दिनैसो ज' जालायदों ना बायले नै जोंना बिथिं नमिता संखावदो दे नोंसोर थानायावलाय आंलाय मानो संबावनो आं आजादि मोनजानांगौल'सो दा गेसखौ फिसा खालामनांगौ ओमफ्राय एसे ओरै खालामनांगौ ओमफ्राय बेखौ नांगौबा एक्सट्रा हो सिनिखौ बेयाव बांद्राय जायो नै दासो फुदुंनानै बोरमा बेदरखौ जाफिनसै जोंहा फिथा थावनि फिथा नादो एन्थाबबो बानायगोन दे ओंख्रिफोरखौ आं नायनोसै बिथिं बयलखौ खालामबाय बिथिं नै फेभरेटआ नै बिदि आरो खुसिया नै आंहा बेखौनो जागासिनो निउ इयारनि 1 तारिखनि अरुणाचलनि खुसिया जानोसै फिथा संसै फिथा दे खेबगोन दे ओमफ्राय नै बोरमाया जागासिनो दं फुदुंदों आरो जादों हा दिनै फिथा मालाय मैयानो सावजोबदों मानसिफ्रा जोंहा दिनैसो 1 तारिखआव
थावआवसो नायदो नों थांबाय जायाबालाय माबोरै जाया जाबाय दे गोथाव सावथार आं फिसा जाग्रा दुंनो थावखौ थाव दुङाखै जों बि ओमफ्राय बेलाय नालेंखर इलुथार ओमफ्राय बेलाय थांबा एन्थाब बानायगोन जों जागोन चलो बेल' आरोना जोंहाना फिथाया फाइनालि दिनै रायजोनि फुख्रियाव ना हमदोंमोन नालाय बाबाया ना लाबोबाय नै सेरें नालाय दिनै आं जाग्राल' Thank you đó. Không đứng thẻ đâu hả tớ? Không đứng thẻ mà. 아 정말 쓰레기 없으면 봐요. 알아. Ê sao bởi vậy? Sao vậy bạn? Ba mẹ sao thì cứ đâu? Không, đừng cứ ba biết cái ăn được ba. Ba không được. Sao vậy biết? Ủa lên. Bây giờ không bị gỡ. Bây giờ sao nó bị đến đây à? Sao nó bị ra? Nhưng mà không ăn sẽ. Lạ đi nào. Đây chắc là lên. Nó là đâu rồi? Chào lắm rồi. Sao vậy đó? Không làm chưa? माबायदि एनथाब संखो आयौ आहालासैहाय जा फिसा देलाय जागोन जोंहा नायनि जादों दे चलो नोंसोर संनायखौ जायाबा सोर संनायखौ जाबावनांगौ नै बिसोरनि एनथाबा मालाय आयौ रोंमारदों फिसा सानो जा किउट दे आंबो सोलोंनांसिगोन होनबा ओइसो दे फुगारदो दे मारै जायो Sesi mama grass kap masih. Hai. नै बे सान्दाया मोजां जाथारगोन Sanda masih, ओमफ्राय katla masih. Iki जागोन खोमा हाय masih. सोर थुलुंगासो Iki जागोन खोमा. नाजों जानो उसुमाय ना बयल जानो बेसेबांसो थावजों जानो ना उसुमाय एसे खाबाय बयल जानोसै बैग्रि जानोसै बैग्रि मादै बैग्रि जानोबा देन्जार गोथाव न'नि बैग्रि Karisma gotow जाबाय